एबारनि इलेक्शनाव जोंनि गामिनिफ्राय टोटाली मोनसेबो भट मोननाय नङा आरोखि इउपिपिएलआ माने इउपिपिएलखौ जोङो जोंनि गामियाव एबार निश्चित खालायगोन माने जोङो इउपिपिएलखौनो जोंनि गामियाव जोङो सोआ माने जों बिसोरखौ मिटिंबो बानाय होआ जोङो रत्ना बादि सिखाव नङा रत्नायासो सिखाव आरोखि बे जोंनि 6 नं समस्थियाव खुनु देरहानांगौनि लामाबो गैला आरो इउपिपिएलनि जोंनि बे 6 नं समस्थियाव चिन्हबो थानाय नंला एबारनिफ्राय आरोखि बिसोरनि महर मोखांखौनो नायबाबो नुनाय नंला समन्त जायगायावनो माने गासिबो इउपिपिएलनिफ्राय फैनानै दिनै बिपिएफआवनो जगदान होफैजोब्बाय बेफोरखौ नुनानैनो जोंबो दिनै बिपिएफआवनो गासिबो जगदान होफैजोब्बाय आरोखि टोटाली जोंनि बिजयनगरनिया आरो जोंनि बिजयनगराव सासेबो बिपिएफनि इउपिपिएलनि मानसि गैला आरोखि दिनै गावसिनि इउपिपिएल दोलोखौ जेनगोनखौ नुनानै आरोखि आरो बिपिएफखौ देरहागोनखौ नुनानै जोंनि सायाव जेबादि जानला मोनला नंखाय बांखाय माबा जुवा होनानै जाग्रा माबा माबि मेला होनानै जाग्रा दिनैनि दिनावथ' बाव जुवा मेला सोलिला मोनथिखागौ 5 बोसोर 4 बोसोरानो जाखाबाय आरोखि दा बेफोरखौ जेननायखौ नुखानानैनो जोंखौ जानला मोनला सिखावनो माबा जौ फाग्लानो माबा जुवा होनानै जाग्रा माबा सिखाव बेबादि बानसलाबायगासिनो दं आरोखि बे रत्ना ना मा बेयो माने गावसिनि जेनगोनखौ नुनानै आरो गावसिनि दुरबलथा इउपिपिएलनि जे दुरबलथा बेखौ नुनानै खिन्थु बिसिनि जेननाया रोखाखा आरोखि इउपिपिएलआ बे समस्थियाव जेननाया एकदम रोखा आरो गोबां मानसि जोंनि आखायाव दं फैगोना बेखौ जोङो साननै सानथामनि गेजेरावनो बिसिनि दरखं मोखाङावनो जों जयनिं हैनो थांगासिनो दं आरोखि बिसिनि दरखं मोखाङावनो जयनिं होगोन जों इउपिपिएलनि अफिस खाथियावनो जयनिं हैनो थांगासिनो दं गावसिनि माखासे मानसिफोरखौ लानानै जों बाव जयनिं होगोन गावसिनो देखायगोन आरोखि जों बेनो रायजो राजाफ्रा बिसिनि बुंनाय गोदाव सोराव बुंनायखौ मोनसेबो खोनासंनाङा आरो नंखाया जोंबो सिखाव नङा रायजो राजाफ्रानो जोंखौ मिथिजोबखागौ बिसिनि बे जानला मोनला बखिलाबायनायखौ जेबो फासयनानै थानाङा जों बयबो फै खौसेयैनो जों बिपिएफखौ एबार सरकाराव दाहोगोन आरो दाहोथारनांगौ ओंखायनो आं खावलायो रायजो राजाखौ खुलुमनानै फै बयबो बिपिएफखौनो मदद होजोबनानै इउपिपिएलखौ बे जायगानिफ्राय जों होखारहरनि थांनाय आगस्ट दाननि 16 तारिख 8 मार्च 2005आव आं जेब्ला इउपिपिएल दोलोआव गासै 144 जन सोद्रोमाफोरखौ बिपिएफआव जयनिं हाबाफारि लादोंमोन अब्ला रत्ना मुंनि सासे इउपिपिएलनि सोद्रोमाया आंखौ रायजो राजाफोरनि गेजेराव गाज्रि रावजों सोंखारिनि जुनै आं दिनै बिनि हेंथायै फंनैसो खोथा बुंनो होननानै फैफिननाय जादों आङो माखासे सम मोनैनि गेजेराव आङो बे प्रेस मिटखौ लाथ'नो हायाखैमोन नाथाय आं दिनै बेनि गेजेराव फैफिनबाय आरोखि बेखौ काउन्टार होफिननो होननानै गासै जोंनि गामियाव बियो बुंदोंमोन बिसिनि गामियाव 140 जन भटार्सआनो गैया होननानै बुंदोंमोन आरोखि बे जोंखौहाय नाथाय जोंनि गामियाव गासै अल बिजयनगराव सावथाल बर' 720टा भटार्स दं आरोखि आरो बिनि गेजेराव बर'फ्रा गासै 228 जन दं आरो दा माखासे भटार्स गाखोनायफोर दंबावो 30 जनसो गासै बिदिनो जोंनाव 750सो भटार्स दं आरोखि आरो आं बे 144 जनखौ गासै जोंनि बिजयनगरनि गोजा जयनिं लायाखै मानो होनबा माखासे जोंनि बिजयनगरा खावसेयानो बिपिएफ दंखायोमोन आरो खावसेखौ दा आं लाबोनानै गासिबो जयनिं होफैजोबनाय जाबाय आरोखि आरो बे 144नि गेजेरावहाय माखासे बै कुन्टलानिबो दंबावोमोन कुन्टलानि बाजारनि गासै जों 144 जन जयनिं लानाय जादों आरो बे रत्नाया आंखौ बुंबावदों दि बेहाय इउपिपिएलजों जेबो सोमोन्दो गैखायामोन होननानैबो बुंदों आरोखि बियो दा रत्नायाथ' बै समाव बोरै मोनथिनो जों इउपिपिएलआव दंना गैयामोन मानो होनबा बेथ' बिपिएफआवसोमोन बिपिएफआव बियो अबेबा प्राइमारिनि थाखा थगायनानै जादों ना मादों होननाय खोनादों एलआइसिनि थाखा थगायनाय कारापसन गाज्रिनि जुनै बियो पार्टियाव दोनजायाखै आरोखि दासिमबो बिनो प्रुफ नांगौबा एलआइसि थगायजाग्राफोरनि प्रुफ नांगौबा होफैनो हागोन आङो आरो प्राइमारिनि थाखा थगायनायनि प्रुफ नांगौबा बेखौबो आं होफैनो हागोन नाथाय बे आङो बेखौसो बुंनो सानदोंदि बे आंखौ गाज्रि रावजों बुंदों दंफां सिखाव लहा सिखाव होननानै बुंदों बे आंखौहाय नाथाय बियो आंखौ प्रुफ होनो हागोन नामा बियो आंखौ दि लहा खावग्रा दंफां खावना जाग्रा होनना बुंजोबदों जोंखौहाय माबा मोनसे प्रुफ होनो हागोन नामा नंगौ जोङो मावनानै जायो थिगैनो दंफां मावनानै जायो जोङो बिदिनो लकेलनि दंफां हारला लानानै जोङो हानानै फानो आरो बाथाम साथाम हानानै जों फानलानानै जायो माबा मोनसे मावनानैथ' जानांगौ
जोंखौ नायाखैब्ला उकिलानो जोंखौ नायाखैब्लालाय माथो उफाय दं जों बेफोरबायदिनो खामानि मावनानै जालाबायो आरोखि जों बिसोरबायदि थगायनानै जाग्रा मानसि नङा आरो आंखौ बुंदों बे लहा नागिरनानै जालाबायो लहा नागिरलाबायो हाग्रा बंग्रा आङो लहाखौ मावो थिगैनो नाथाय आङो लहाखौ बायोसो आङो लहानि मालिकसो बायग्रा मालिकसो आंहा मोनसे गुदाम दं सिक्रेटनि आं बहाय बेबसा मावो फिसा फिसौ आं बिदिजोंसो सोलियो आरोखि आरो बेयो बुंबावदों आंखौ बे गावसिनि अफिसाव माबा मटर ना माबा खावना लायदों होननानै बुंदों आरोखि बेफोरबो गावनाव प्रुफ दं ना मा दं बे लहा खावदों होननायनि प्रुफखौ बे आंनो देखायनानै होनांगोन आरोखि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय गासै फैजोबनानै जों मानि जुनै बिपिएफआव जगदान होफैदों मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो रबिराम सारखौ गोबां खामानि मावनाय नुबाय जोंनि खाथि खालायावनो जोंनि नैबे बुंनो थाङोब्ला जोंनि बिजयनगरनिफ्राय ओरै बाजारजों थांनाय बै थानापारासिम ब्लेक टकिं लाबोदों 5 बोसोराव बिसोर बेखौ मावनानै देखायनो हायाखिसै गाबोन जागोन समफोर जागोन जोंना लामा बाजार गारलाजोब्बायमोन जों बेफोरखौ मावनायखौ मोजां मोनदों आरो हनै जोंनाव हाइ स्कुलनि ओरै किउआव मोनसे बिराद गिदिर बिल्डिं गायसनदों मा स्कुल जागोन दं बेखौथ' बुंनो थांला बेखौबो जों नुबाय रबिराम सारा लाबोदोंनो आरो बेनि सेरजों मोनसे ओरै लामा थांनाय दङ एकदम बै थाखामफुरसिम लामा बेखौबो रबिराम सारा लाबोगासिनो दं आरो मोनसे हनै नेपालि बुस्तिजोंबो ओरै मोनसे लामा थांनाय दङ एकदम सिद्दा बेबो जानो थांगासिनो दं रबिराम सारनि आन्दारावनो निउ खाग्राबारियाव बिराद गिदिर मोनसे खामानि लाबोनानै फैदों रबिराम सारा माखासे कालभार दं आरो माखासे ओरै ब्लेक टकिं बेखौ मावनायनि खामानि लाबोना होफैबाय आरोखि जोंनि बे कुसुगाव नैबे उकिल मसारिनि समस्तियाव लांदों आरोखि जोंनि कुसुगाव समस्तियाव गासै रबिराम सारा 42टा खामानि लाबोदोंनो दा बेफोरखौ जोङो बयनिबो खोमा नुबाय आरो माखासे फाउन्डेसन खालामनाय नुबाय जों रबिराम सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै जों रबिराम बे बिपिएफ दोलोआव जोंनि गामियैनो फैनानै जों जगदान होफैदों खिन्थु गाबोननि एबारनि इलेक्सनाव जोंनि गामिनिफ्राय टटेलि मोनसेबो भट मोननाय नङा आरोखि इउपिपिएलआ माने इउपिपिएलखौ जोङो जोंनि गामियाव एबार निश्चित खालायगोन माने जोङो इउपिपिएलखौनो जोंनि गामियाव जोङो सोआ माने जों बिसोरखौ मिटिंबो बानाय होआ जोङो रत्नाबादि सिखाव नङा रत्नायासो सिखाव रत्नानि उन सिगां बुंनांगौबा ए टु जेड बिराद गोलाव दं जोङो बेखौ बुंजोबनांगौब्ला मानो जोङो बेखौ पार्सनेलि लानो बेसो आंखौ पार्सनेलि लानो आरोखि पार्सनेलि एटेक खालायदों आरो जोंनि लोगोफोरखौ बे सिखाव बुंदों खिन्थु जोङो आरो बेराफारसे जोङो मानि जुनै इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव फैनो गोनां जादों माने रत्नामोन बादि गाज्रि मानसि थायोब्ला बे इउपिपिएलआव सासेबो मानसि थानाय नङा रत्नानिफ्राय गाज्रिसिन बे जायगायाव बे पार्टियाव रावबो गैया रत्नाया सानसे समाव आंखौ आजिलि 2.5 बोसोरसो जाबाय आरोखि बियो आंखौ बिखुं बिसिनो मानो होननानैबो बुंदोंमोन बियो मानि जाहोनाव बिखुं बिसिनो नागिरदोंमोन नोंखौ इउपिपिएलनिफ्राय एंगारगोन नोंखौ इउपिपिएलनिफ्राय बोख्लायगोन मागोन बेबायदि खोथा होनदोंमोन आरोखि नाथाय जोङो इउपिपिएलआव बे समाव जेबो बिबान लानानै मावथ'वाखैमोन आरो बे बुंदों आंखौ इउपिपिएलनि नङा होननानै जुदि इउपिपिएलनि नङा होननानै बुङोब्ला आं बेनो प्रुफ होनो हायो आङो बिजयनगर प्राइमारियाव सानसे समाव इउथ प्रेसिडेन्टनि दायथ' लानानै खामानि मावबोदोंमोन आरो 2016आव एमएलएनि टाइमाव मोनसे बुथ कमिटिनि सेक्रेटारि जानानैबो आङो खामानि मावबोदोंमन जुदि बेफोरनि प्रुफ नांगौब्ला आंनाव दंजोबो दिनैसिम आं बेफोर जिनिसखौ जोथोनै दोनजोबदों सानसे समाव नांगोन होननानै आरोखि माने रत्नायासो बिपिएफआव रत्ना कर जानानै दिनै इउपिपिएलआव बियो बाल्मिखि जानानै दंफैयो आरोखि मानो होनबा रत्नानि जे बेबहार आखल बेखौ रावबो बे जोंनि कुसुगाव मोनथियै गैया आरोखि कमप्लिटलि मोनथिजोबो आरो दाख्लि बे इथ' नामा ब्लकनि मा बिबान दं बेहा बेखौथ' आं मिथिला नुफेराखैमोन जोंथ' गोदो इउपिपिएलआव बेखौ दासो बबेनिफ्रायबा ओंखारबोदों आरोखि बियो दा जोंनि दानि रबिराम सारखौ एमएलएखौ आरोखि दा बाव टिकेट मोननायखौ खोनानानै आरोखि मोदोम मावखांनानै जानला मोनला सालाननि ना माबा माबि बखिलाबायदों आरोखि माने गावसिनि दुरबलथा गावसिनि जेंनाखौ नुनानै जानला मोनला बखिलाबायदों बेफोरखौ रायजो राजाफ्रा जेबो साना सालाननि नाखौथ' जों बुंनो थाङोब्ला इउपिपिएलखौसो बुंनो हायो माने इउपिपिएलआसो एकदम हरैनि सालाननि नाखौ लाबो बिसोर बहाय फानफैगासिनो दं दा नै मैया दाख्लैबो लाबोनानै बाव फानफैदों बिसोर सालाननि नाखौ खिन्थु बिपिएफआथ' बेबायदि फानफैफेराखैमोन ना सालाननि नाखौहाय बे इथ'आ जानला मोनला एमएलए सारखौ सालाननि ना बुंलाबायनायफोरखौ जेबो साननाङा नङा मानो होनना बुंबा बियो एमएलए सारनि बाव खामानि मावफैनायखौ मोजां खामानि मावनायखौ नुनानै जानला मोनला बखिलाबायदोंसो बेखौ सिन्था खालामनाङा आरो जुदि एमएलए सारनि खामानि मावनायखौ नायनो लुगैदोंब्ला बे ओरै बेरायलाबायथों आरो दानोथ' नै बिपिएफ सरकारनिफ्राय एमएलए सार बानायनाय लामायावनो गारि सार्जिं लागासिनो दङ गोदोथ' बिदि सालायनो हायामोन बिसोर बाजारानो गुगाजोब्बायसोमोन
दा जानला मोनला माबा बखिलाबायनाय सुरु जाहांलाबायलायबाय आरोखि बिसोर दा बिनिखायनो बे सोरबा रत्ना सोरबा इथ' सोरबा जानला मोनला मानसिफोरनि जानला मोनला बुंलाबायनाय ससियेल मिडियाआव हगारलाबायनायफोरखौ जेबो सिन्था भाबना खालायनाङा मानो होनबा बिसोर बखिखासिगोन दा रबिराम सारमोननि मोजां खामानि मावनाय मोजां खामानि लाबोनायफोरखौ नुनानै बिसोर गरम जाखासिगोन आरो गावसिनि जेनलानायखौ मिथिखानानै बिसोर गरम जाखाबाय ओंखायनो आं रायजो राजाखौ खुलुमो फै जों बिपिएफखौ खेबसे बहाय सरकाराव लाबोफिननि अब्लानो जोंनि गासिबो बुंनांगौखौ जों जेरेखम बुंनो हायो बेबायदि बुंनो हागोन जोङो बिपिएफ सरकारनि गेजेरावबा जों जेरै गोसो एरै बुंनो हायोमोन बा बिनानै लानो हायोमोन नाथाय इउपिपिएलनि गेजेरावथ' जों बेबायदि बुंनो हाया आरो जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो रायजो राजानि सिङाव खुलुमनानै रबिराम सारखौ देरहाहोनो जुनै फै जों खौसेयैनो रायजो राजा जयैनो नागालेण्डनि सावगारियाव भट होनानै खेबसे आरोबाव सरकाराव लाबोफिननो जुनै बयबो खौसेयै फैजोबदो आं बेखौ बुंनानै दिनैनि बे बुंनांगौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय उननि बेलायाव आरोबाव लोगो मोनलायफिनगोन।